खुलुमबाय गासैनिसिबो आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैबो बरायबाय। आं बे समाव दंफैयो गुवाहाटी नोगोरनि जिहेतु जानानै थांनाय 13 अक्ट'खालि जिहेतु बर' आरो गोबां सुबुंफोरनि जिहेतु सरकारा न' सिफायनाय बे न' सिफायनाय जायगायाव आं दंफैयो। थारैनो बे न' सिफायनायनि माखासे जाहोनफोरनि सायाव नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ। थेवब्लाबो दिनैसिम थांबाय समा गोबाव सम जालांबाय, नाथाय दिनै बे समसिम हालागै बिथांमोनहा मा रिजाल्ट मोनदों, थारैनो बिनिफ्राय बिथांमोनखौ होखारथारनायनि प्लान लादोंना बिथांमोनखौ, आरो बेखौ बाद होनानै गुबुनाव थानायनि माबा मोनसे बेबस्था लादोंना लायाखै सरकारा बा जोंनि माहारियारि आफाद दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव माबा मोनसे बेबस्था सरकारजों सावरायगोन ना सावरायाखै, बेफोरनि सायाव नैबे भिडिअनि गेजेरजोंनो जोङो रोखा रोखा मिथिगोन। मानोना बे आब'खौ जोङो दाख्लै साननैसो सिगांनिफ्रायनो जिहेतु ससियेल मिडियायाव हब्रा हब्रा दुखुजों माखासे बाथ्रा फोरमायनायखौ जों नुबोगासिनो। बिनिखायनो बे आब'खौ जोङो लोगो हमनो फैदों। थारैनो बिथाङा मिथिगोन बिनि गासैबो जाथायफोरखौ। मानोना बिथाङा गिबि बर' जातिनि थाखाय बा बर' हारिनि सासे बिमा हिसाबै बर'नि दुखु नैबेयाव जानाय जाथायफोरखौ दुखु मोननानै गाबै गाबै होसिख्राव बुंनायखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा सहायनो हायाखै, बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय बिथांमोना दा मा जानानै दं, नाथाय जोङो जानाय लोंनाय बिथांमोननि खरसाफोरखौ होफैनायखौ नुदों। नाथाय थानाय जुदि गोजोन गैयाब्ला जानायजों जोङो मालाबाबो गोजोननाय लानो हाया। जेराव थानो मोनगोन बेयाव जानायबो जानांगोन, जेराव थानो मोना बेयाव जेसेबांखि जाया मानो रावहाबो गोजोननाय गैया। थिग बे बेबस्थाया बिसोरना मा जानानै दं। सोरगिदिं केमेरा पार्सन बिथांखौ जिहेतु जानाय आलाय सिलाय, थारैनो माबायदि जानाय आलाय सिलाय बेफोरखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायनाय जाय। सोरगिदिं बेयाव गोबां रोजा रोजा माने गोबां न'खर, बेयाव न'खरजों लोगोसे उन्दै उन्दै गथ' गथाय बेयावनो जिउ खुंनानै जेब्लानिफ्राय बर'आ गुवाहाटीयाव दंमोन अब्लानिफ्रायनो बेयाव रायजो जानाय बर'फ्रानो दाबो आलाय सिलाय। थारैनो बेयो जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। मानोना बेबायदि जोंनि बर'नि गेजेराव खनले खनले जानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा खौसे गैया, आफादजों आफाद सैलाया, मुं सुलायनाय गावजों गाव। नाथाय जोंनि उन्दै जिहेतु जोंनि गाहाय थाखोनि जिहेतु खामानि मावनानै जाग्रा सुबुंफ्रा जायगा जायगा बेबायदिनो सरकारजों गुबुन हारिजों नासयजाजों नाख्रेबजादों आरो होखारजानायनि लामायाव थांगासिनो। बिनि गुबै दायनिगिरिया जाबाय जों गासैबो माहारियारि आफाद आरो राजनितिनि नेताफोर बिथांमोनखौनो बुंनांगोन। मानोना नोंथांमोना जानो हागौ गादिनि लुबाव माबा मोनसे सार्थनि लुबाव दिनै बिथांमोननि जिहेतु साखाथियाव फैनानै फंसे बाथ्रा एबा फंसे खोथा होनो हायाखै, बेखौनो जों साननांगोन। मानोना दिनैसिम फैदोंना सोरबाफोर फैयाखै, जे राजनिति नेता रावबो फैयाखै। जिखुनु जों भिडिअआव बर'खौ मोजां मोनग्रा माहारियारि आफादफ्रा खौरां लादों, नाथाय सावरायलांदों, बिथांमोननो अनसुंथाइ होलांदों, थांना थानाय जे जानाय आदारखौ होनानै थांदों। नाथाय बेबस्था मा जादों, थारैनो मा खोथा होलांदों, बेखौ जोङो दिनैनि दिनाव मिथिना लानो नाजागोन। गिबियावनो गासै जिहेतु जोंनि गुवाहाटी रायजोनि दुखुथिया आब'मोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोबाय। दा नोंथांमोना जिहेतु जानाय जाथाय जानानैथ' थांबाय, जाखांनायनि उनाव नोंथांमोना दा नोंथांमोननो मा बेबस्था आरो मा रिजाल्ट मोनदों नोंथांमोना दिनैसिम? जेबो रिजाल्ट मोनाखै दाबो, माने थानायनि जायगानि जेबो जोंहा जागा मोनाखै। जों दाबो खिथायाखै जोंनो मा बेबस्था होनो नागिरदो, दाबो जों थिरां बेबस्थाखौनो दाबो मोनाखै। थिरां बेबस्था मोनाखै। ओरैनो न'खराव उन्दै उन्दै गथ'फोरथ' गोबां दंमोन, दा न'खरखौथ' सिफायजोब्बाय। नोंथांमोननि थानाय बेबस्थाया मा जानानै दं? जोंनि थानाय बेबस्थाया मा जानानै दं, माने जों दा तुम्बु सोंनानै बयबो जमा थादों आरो न'नै सेफायाखैमोन। हिनजावफोरा बे न'आव उन्दुदों आरो हौवाफोरा बाहेरायाव उन्दुदों। जाय जायगायाव गुवाहाटी नोगोर, बे नोगोराव बर'आ आलाय सिलाय बा गोबां जोंनि थागिबि सुबुंफ्रा आलाय सिलाय, ट्राइबेल माहारिया। थिग दिनै बे अखा जुब जुब हानाय समाव जिहेतु त्रिरपाल तम्बुआव उन्दुना थानाया सम्भब नङा, जिहेतु बार'खा बेयाव जोबोद माने बिखायाव नांनाय बे दिनैनि दिना जिहेतु जाय बायदियाव जाबायदि बोथोर, बे बोथोराव जोङो आलाय सिलाय जानांनाय। थारैनो मादै, नोंस्रा न'खराव साबेसेमोन? जोंहा न'खराव साब्रैमोन। ओरैनो मा मावोमोन नोंस्रा? हाजिरा मावनानै जायो। दाथ' न' बां सिफायजोब्बाय। नोंथांमोनाथ' जेबो बासायनो हादोंना हायाखै? एख' बासायनो हायाखै। दोसि दोला माबा माबि गैया, जेबो बासायनो हायाखै। गथ' उन्दै उन्दैफोरखौ मायाव दोनदों? बेलेग न'खराव दोनदों। ओरैनो मा लाजानो आब' नोंसाना मा साबेसेमोन न'खराव? जोंहा सानै। आं दाख्लैबावो ओजोंहाय गामियाव जोंहा माबा न' दोनना फैदों। बिमा बिफानि न'आव दोननानै नोंनि आइ आफानि न' आरो दोननानै फैदों। ओमफ्राय आरो सासेया उन्दैया आंजों लाखिदों, इयावनो गोदाव सोराव गेलेलाबाय थायो, स्कुलाव थांनो मोनाखै। बेबायदि अबस्था आरो बेबायदि दा ओरैनो नोंथांमोना मा खबर मोनदों? खबराथ' दा जोंनिया आबसुनि आदामोना होनदों
बेयावनो थाबाय था नाजागोन जोंबो सरकारजों। ओमफ्राय दिनै धरना होदोंमोन जोंनि गासै सोरबा फैदोंमोन नामा जोंनाव आबसुनि फैदो फंबायमोन फैदो आबसुनिल' फैदों ओमफ्राय आरो माबानि फैदो टिएमपिके मिसिंनि फैदों ओमफ्राय आरो ट्राइबेल संघनि फैदों ट्राइबेल संघनि फैदों ओमफ्राय आरो क'क्राझारनिफ्राय ओरैनो उदालगुरि साइडनि गासैबो स्टुडेन्ट इउनियनफोरा फैदों आरो ना फैदों ओरैनो बिथांमोना माबाफोर खोथा होलांदों नामा खोथायाथ' दा इखो जुजिदों आरो इयावनो नाजादों खिन्थु कम्पालसरि जायाखै नाजादों खिन्थु जोंबो नाजानायनि गेजेरजों जों माने नाजाथारथों बिथांमोनाबो नाजानायखौ जों आसा खालामनानै दङ आरो जों बेयाव बेनिफ्राय जों थाङा होननानै बुंखादों आरो थांखायाबो नोंथांमोना बिनि थाङा होननानै बुंखादों आरो थांखायाबो नोंथांमोना बिनिनो थागिबि आरो जोङो बर'बोथ' जोंहा बिदि थाहैनो हानायनि खेमथा गैखाया आरो भारा थानोबोथ' खेमथा गैया भारा थायोब्लाबो दिनै फिसा फिसा रुम बेसेबा दाम गावनि बुस्थुखौनो सोजोबना दोननो जायगा मोना आरो जों बोरै उन्दुनानै थाहैगोन बेबायदि अबस्थायाव जाना दं आरो बेयाव मा जातिया बांसिनमोन বাইদেউ আপোনালোকে আপনিও ইয়াৰে ন কিমান হয় সেইটোৱে আছিলে जाय जायगायाव जा आं भिडिअ बानायबाय थादों बे भिडिअ बानायबाय थानाय थानानै जिहेतु जों रायलायबाय थादों बे थानाय जायगानिनो मालिक আপুনি কি জাতি হয় মই অসমীয়া কি লিখে এনে আপুনি চৌধুৰী যে আপোনাৰ ইয়াতে ঘৰটো এতিয়া যেটো এভেকশন হৈ গ'ল আপোনালোকে কি ব্যৱস্থা লোৱাটো শুনি পাইছে এতিয়ালৈকে কি হৈছে আপোনালোকৰ একোটো হোৱা নাই এতিয়ালৈকে আমি বিচাৰো কি আমাক মাটিটো লাগে আজি বহিছিলে আপোনালোকে ন কি কৈছে তাতে কি নে কি ৰিজাল্ট পাইছে কৈছে কি দিম বুলি কে কোনে দিম বুলি কৈছে চৰকাৰৰ মানুহটো আহা নাই প্ৰশাসনৰ মানুহটো আহা নাই আহা নাই ন प्रशासननिथ' रावबो फैयाखै जेतु दुखुखौथ' बयबो मिथिखाबाय नाथाय आंनिफ्राय खावलायनाया बिथांमोननि हास्थायनाया बेनोल' जे बेयाव थागिबि बा बिथांमोना थागिबि खामोन बेयाव थागिबि हिसाबै बिथांमोना बेखौनो लुगैफिनदों आरो बिनि थाखाय जोंनि गासैबो दैदेनगिरि आरो लोगोसे जेतु राजनितिजों लोब्बा थानानै मैखोम बिबान लानाय बिथांमोना जाहाथे बिथांमोननि बेबस्थाखौ सरकारजों रायलायनानै माबा मोनसे राहा खालामनो हायो बेखौनो आसा खालामबाय गोजोन्थों दा आं मिडियायाव